आदा आं दानो हाबा जाथ'आ आरोलाय मा जालायखो गासैबो रादाया थाग थिग जाखांनायनि उनाव दासो बेफोरखौ मा बुंबावदों नोंलाय आयै नोंसोर आंनि गोसोनि बाथ्राखौ मानो मोनथिया नैबे समाव बुजिनांगौआ जों नङा नोंसो बे बाथ्राखौ जुदि नोमफाया खोनानांगौब्ला आयै नै आइ मानसिनि जोनोमाव जोनोम हाबा आरो थैनाया थाखायो दा नोंनि हाबानि सम आरो जों जाबाय हिनजावनि फिसा बेखौथ' नों बुजियै नङाना बे खोथाखौ नोमफा आरो नों दा सिमाङा मिथिनांगौब्ला मा जागोन मिथिगौ गासिबो मान सनमानानो थांजोबगोन बेफोर खोथाखौ आरो बांद्राय दासानसै मा जाखो भुत आयो भुत बहा भुत माथो गैयानो जेबो दङ आफा बै खिरखि माथो जेबोआनो गैयालाय सिमांसो नुदों खोमा नोङो नङा आफा आं सिमां नुवाखै आं नुथारदों मैया सिमां नुनायानो हामथारला बेहा थिनो मोननाय नङा साबधान आं थांसाय दोनदो मानो बागदलाबायखोब्रा आंखौनो हरनि भुत बायदि मोनबाय नामाब्रा बागदलाबायनो फै बागदावदोंब्ला गथ' गोरलै बायदि बिलिरना बिखायाव थ' होनसै आं नोमफा होन नों आफानि मुंखौलाय मानो लालायनांगौ आंनि मुंखौनो ला नोंनि मुंखौ लानांगौ नों आंखौ मा सानदों हा नाखि गानहोजानाय नों मासे मोसौ बलद बिगुमाया जा थिनदों बेखौल' मावनो नाजा बेनिख्रुइ बांसिन मावनो दा नाजा हामबायसै आइ मानसिखौ बिदि बुंनो मोना नङाना नोंसोरलाय माथो जिबौ नेवलायफोर बायदि सैलायथारि जाखो रिंकुआ नोंनि असे बिदानि समान राहानिगिरि बेलाय माथो गाज्रि मावखो गुरु द्रोणाचार्यनि गोसोआव साबसिन सोलोंसा होननानै अर्जुना जायगा मोननाय बायदि रिंकुआबो नोंनि गोसोआव जायगा मोनबाय जानो हागौ आफा नाथाय बेयो आंनि थाखाय माब्लाबाबो जानो हाया आफा एन्जर हमना जानो रोङि मावजिखौ दिनैसो नुबाय आं नोंथाङा बुजिनाय जायाखै नों एसे बुजायना लानांगोन आंनि अननायखौ नों नाङा आंनो रावनिबो अननाय एसेबां अन्थाइ बिखा नोङो रिंकु नों बेफोरखौ मा खालामदों आं मोगथांखौ मोजां मोनो आयं आं बेखौ हाबा लागोन नुखा खोनाखा मोगथांखौ नों औ आयं गाव मुगायाव आं बेखौ हाबा लागोन रिंकु नों आंखौ निमाहा होदो हाबाया सासेजोंल' सानै साथामजों नङा सिमाङा आंनि गोजानब्लाबो बे आंनि फिसाय बेनो आंनि जिउ आइ आंखौ आरो गुबुनजों दा हाबा होसै नंगौ आइ नोंनो सती सिदा जानांगोन हिनजाव माहारिनि इज्जतखौ नोंनो लाखिनांगोन आइ रिंकु नों मोगथांखौ बिनानावनि महरजों नायनांगोन
नोंसोरनि बे गोदानै सुजुनाय रामायण आरो महाभारतखौ खोनासंनो गोसो गैला साला मा जाखो आइ फुट फैदों आइ दिनैबो फुट फैबावदों मा जाखाय मोगथाङाय मानो गले गले बिदि जाखो नों आइ फुट नुदों आफा बैसागि माबा मोनसे राहा लाथारनांसिगोन नङाबा जानाय नंला मानसियाथ' जोबोद लोरबां जादों बेरामाथ' बिदि जेबो गैया नाथाय सेलेन आरो बिजि होबानो हामगोन सार अजाजों नायनायाव मानसि खालामदों होननानै खिन्थादों बेफोर जाबाय गोदोनिफ्राय सोलिबोनाय समाजनि खोमसि फोथायनाय जोंनि गेजेराव गाज्रि मानसियाबो दंथारो सार नङाब्ला बेरामिखौ डक्टरजों ट्रिटमेन्ट खालामसेयावबो मानोसो हामा नङा बिदि नङा बै मानसिखौ नायनायसै बिनि उदै देरनायखौ नुवाखै बिनि किडनि आरो लिभारा डेमेज जानायनि थाखायनो उदैयाव दै जमा जानानै दङ गामिनि मानसिफोरा बेखौ मन्त्रजों थिंख्लि सोदो होननानै बुङो जिंगा दासै बिमा आंनि गोसोआ नाथाय फोथायाखै आं खेबसे मायाबी मन्दिराव थांनायानो गाहाम जागोन नामा जायखि जाया फिसाया हामबानो जाबाय बिमा फिसा मोगथाङा दिनै गोबाव सम बेमाराव गोलैसोनानै दङ बिनि राहा होनाय नोंसोरनि न'खर जोबस्रांनायनि गुदिया नोंसोरनि न'खरावनो दङ जोंनि न'खराव सोर बियो बिमा आयं जुदि मानसिया खालाममारदोंब्ला बेखौ सोर खालामदों बेखौ सोंखा बुंनो हानाय नङा मानसिखौथ' आं हमनो हाखाबाय बे गेन्द्रा बिजि बिसोरनो जाथारगोन मिथिबाय फिसा मोगथाङा हामथारगोन ना आइ हामथारगोन मानसिनि नोजोर नांदों बिनि मोदोमाव भुत साफिहोदों गुरुदेव मायाबी आश्रमाव फुजा होनायनि गेजेरजों हाब दानलांगोन आरो भुतआबो खारलांगोन आरो खानाय बान्दोआबो गेवगोन ओम शान्ति शान्ति नोंथांमोनाथ' गावनि मेगनजों नुखाबाय आरो खोनाबोखाबाय गासैबो हामगोन गासैबो थिग जागोन जिंगा दासि गुरुदेव जुदि मानसियानो खालाममारदोंब्ला सोर खालामदों बेखौ नोंथाङा खोन्थाथारनांगौ जेराव नायो बेयावनो मानसियाल' खालामदों होनना बुंथारो दाखालि बावैबो मुस्लिम अजाजों नायदोंमोन बेयावबो बेखौनो बुंदों खोन्थानोथ' दानो हायो नाथाय नाङा दे दानो दावराव दावसि जागोन मिथिनो दा नाजासै नोंसोर जेबो जिंगा दासि बेरामिया हामबानोथ' जाबाय गुरुदेव नोंथाङा मुङै मानसियै खोन्थाथारदोल' नोंथाङा जेबो गिनांगौ गैया मानसिया नोंसोरनि न'खरनि न'नै बारनानै नोंसोरनियाव सानफ्रोमबो
फैबाय थायो आरो नोंसोरनि न'खरनि बायदि बियो सोलिबाय थायो थांलाय फैलाय खालामबायबो थायो नोंसोर हमनो हादोंना बेबायदि आंनियाव फैबाय थानाय सोर जाथावथाव गोजोन जाथों माइनाव ओरै फैलाय नों जोबोद मोजां एक्टिं खालामदों गोहोम नायनिथ' सरिलै बिथां दाखालिनि थाखाय बिथां नों खुद्रिबालाय मा जानो नों आंनिनोखा साना नामा आंनि गोसोनि साननायखौ एसेबो बुजिया नामा आंनि गोरबोनि दाहाखौ एसेबो साना नामा आंनि गोसोनि साननायखौ एसेबो बुजिया नामा आंनि गोरबोनि दाहाखौ नोंखौनो सायख'बाया नोंनो आंनि जिउनि नोंखौनो सायख'बाया बे जोनोमाव बे उजियाव बे जोनोमाव बे उजियाव एसेबो साना नामा आंनि गोसोनि साननायखौ एसेबो बुजिया नामा आंनि गोरबोनि दाहाखौ ऐसी मिजिं ऐसी आसा दङमोन नोंखौ लाना ऐसी आसा ऐसी सिमा नुदोंमोन नोंखौ लाना संसार दानो ऐसे मिजिं ऐसे आसा दङमोन नोंखौ लाना ऐसे आसा ऐसे सिमा नुदोंमोन नोंखौ लाना संसार दानो नाथाय दिनै बायग्लिलांबाय नाथाय दिनै फेलें जाबाय नाथाय दिनै बायग्लिलांबाय नाथाय दिनै फेलें जाबाय आंनि सिमां आंनि मिजिं आंनि सिमां आंनि आसा एसेबो साना नामा आंनि गोसोनि साननायखौ एसेबो बुजिया नामा आंनि गोरबोनि दाहाखौ
नोंखौ गारना आंनि जिउआ दसे समबो थांना थानो हानाय नङा आंनि अननाय आंनि साननाय थायो नों आंजों अराय गुलि गुलि नोंखौ गारना आंनि जिउआ दसे समबो थांना थानो हानाय नङा आंनि अननाय आंनि साननाय थायो नों आंजों अराय गुलि गुलि थैना थांगोन आं थांना थागोन आं थैना थांगोन आं थांना थागोन आं नोंनि थाखाय बे जोनोमाव नोंनि थाखाय बे जोनोमाव एसेबो साना नामा आंनि गोसोनि साननायखौ